Hey भाइफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल तो नोंथांमोनखो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावबाय तो आवगायनि भिडिअ आङो माने WhatsAppनि माने पार्ट 1 लाबोदोंमोन तो नैबे WhatsAppनि पार्ट 2 भिडिअ तो आं टोटेल 20टा टिप्स होगोन होनना बुंदोंमोन आरो जाय बिथांमोना पार्ट 1 नि भिडिअफोरखौ नायाखै तो नैबे भिडिअनि सिङाव डेसक्रिपसनाव होनाय दङ तो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय तो दिनैबो थांनाय भिडिअनि बायदि मोजां मोनबा टिप्स लाना फैदो तो बिदिब्ला जों दिनैनि गुबै भिडिअ आगान सुरै तो फार्स्ट टिप्स तो नोंथांनि WhatsAppआव ओरैबायदि मानसिबो माने किसुमान फालतु मानसिबो दङ आरो किसुमान मोजां मानसिबो दङ नङा होमबा तो बेफोरो सबनि लाइफआवनो थायो आरो सबनि WhatsAppआवनो थायो किसुमाना ओरैनो आबां जाबां माने जाबोर जुथर बेफोरखौ सोंबाय थायो मा खालामदो मा ओंख्रि जाखो बहा थांनाय बबे दखाननिफ्राय ओंख्रिखौ लाबोनाय तो फारसेनिफ्राय माबा माबि सोंबाय थायो बा किसुमान फालतु भिडिअ हरबाय थायो फालतु फट' हरबाय थायो नङा होमबा तो आरो किसुमान मानसि दङ माने मोजां लिंक हरो मोजां डाटा हरो मोजां फट' हरो बा मोजां जायखिजाया अफिसियेल माने गोनांथि स्कुलनि डकुमेन्टस बा गावनि माबा जिखुनु पार्सनेल माने केरियारनि तो बेफोरबायदि हरो तो बे नोंथाङा जाय बुस्थुखौ नाङा जाय बुस्थुफोरा फालतु बिथांफोरखौ नोंथाङा लाखिबाय थाबाथाय माने नोंथांनि मबाइलनि स्टरेजआ गोबां बारा जालांगोन तो बेफोरखौ गोनांथि गैयै बुस्थुफोरखौ माबोरै क्लियार खालामगोन तो बेखौ जों फार्स्टआवनो सोलोंनि बिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि गिबियावनो WhatsAppआव थांनांगोन WhatsAppआव थांनानै बे राइट साइडथिं थानाय गोजौनिसिम मोनथाम दटआव थुना होदो बेयाव थुनानै सेटिंसआव थांदो सेटिंसआव थांनानै नैबे डाटा एन्ड स्टरेज इउजेस बेयाव थांदो ओमफ्राय नै नेटवर्क इउजेस दङ फार्स्टआवनो बेयाव थांना स्टरेज इउजेसाव थां सेकेन्डनिया तो स्टरेज इउजाव क्लिक खालामनो तो नै जाय बिथांमोना नोंनो माबा माबि हरदोंमोन नैयाव 68 MB तो बेफोरबायदि नै फट' खैथा हरदो 13टा तो बेफोरबायदि गासिबो थाजोबगोन आरो बेल'सो नङा आरो गुबुननियाबो थागोन तो नै नायनालाय माहारि बसुमतारिखौ नायनाया तो बिथांनाबो नै दोङो आरो नोंथां जुदि बिथांनि बुस्थुफोरखौ नाङा अब्ला नोङो नै राइट साइडथिं सिंथिं थानाय फ्रि आप स्पेसाव थुनाबानो क्लियार जाजोबलांगोन नैबे फ्रि आप स्पेस याव थुनाबानो जाबाय क्लियार जाजोबलांगोन आरो तो 2 नाम्बार टिप्स 2 नाम्बार तो 2 नाम्बार टिप्सआनो जाबाय नोंथाङा दिनैनि दिनाव गोबाङानो माने WhatsApp ग्रुप थायो WhatsApp ग्रुप थाबा नोंथाङा जाय माने दा खनसे SMS हरनाय लोगो लोगो तो बयबो मोनजोबखायो नङा होमबा तो बयबो मोनजोबोबा तो नोंथाङा सोरबा माने इम्पर्टेन्ट बाथ्राखौ मागोदै माने सासेखौ टारगेट खालामना हरो बा नोंथाङा उमुक मानसिखौ हरनो गोसो दोङो तो उमुकखौनो हरगोन तो बेफोरबायदि मागोदै खालामनो हायो नङा जेनेबा WhatsApp ग्रुपआवथ' गोबां मेम्बार थायो नङा होमबा मेम्बार थाब्ला दा सासेखौल' नों सोरबा सासेखौ टारगेट खालामना हरगोन आरो माने सासे मानसिखौल' तो बिनि थाखायनो टाइप मेसेजाव थां टाइपआव मेसेज थांनानै नै किबर्डनिफ्राय @ नैबे एखौ गिदिंनाय बायदिया बेखौ थुना हो तो नों जाय मेम्बारखौ हरनो नों जाय बिथांनो हरनो तो आं सिमांसा बसुमतारिखौ हरनो तो हरनोसै बाइकखौ लाना फायना लिरनो दे आङो जों थांग्रोनोसै बाइकखौ लाना फाय जों थांग्रोनोसै जेनेबा ओरैबायदि पार्सनेलि सोलिनो हागोन आरो सिरि बाङाय खानैदोल'सो मोनसे लेभेलारि मोनसे रावबो मिथियाजासे बाइकखौ लाना फाय जों थांग्रोनोसै जों सानैजों थांग्रोनोसै बेफोरबायदि माबा मोनसे लिरनो हागोन नोंथाङाबो बेफोरबायदि पार्सनेलि सासे मानसिखौ टारगेट खालामना हरनो हागोन जेनेबा ग्रुपआव थाबाबो आरो बेफोरबायदि नाम्बार 3 टिप्स तो नोंथांखौ गुबुना ब्लगाव लाखिदों लाखियाखै बेखौ मागोदै मिथिनो हागोन नङा होमबा तो मालाबा डाउट जाबाय थादों आंखौ ब्लगाव लाखिदों नामा मालाबा जेनेबा प्रफाइल फट'आ गैया जालाङो बा स्टेटासआ फाया जालाङो तो बेखौ नोंथाङा क्लियारलि माने थिरां जानो हागोन आरो मागोदै थिरां तो बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव थांदो WhatsAppआव थांनानै राइट साइडनि मोनथाम दटआव थांदो ओमफ्राय निउ ग्रुपआव थांदो माने मोनसे ग्रुप बनायना होनांगोन आरो जुदि बिथाङा नोंथां ग्रुप बनायनायाव एड जायाखैब्ला बिथाङा नोंथांखौ ब्लकआव दोनदो आरो तो आं नैखौ माने बांसारु बर' ओमफ्राय भास्कर ज्योति बर'
आरो नेक्स्ट बिथांमोनाथ' दा प्रफाइल गैयाना बिथांमोना आंखौ दोनदोनाखैनो बिक्रम बर'ना दोनखायो प्रफाइला थ' थिरां जासिगोन आरो दा बिथांमोना आंखौ ब्लगाव दोनदोनाखैनो बेफोरबायदि ग्रुप बनायना होदो ओमफ्राय आं ट्राइ होननानैसै जिहेथु ट्राइ नायदो नालाय ओमफ्राय नियाव नाम होनोसै दान खालामना फटक सटक होलिया आरो ग्रुप नायदोसो नालाय इथिं दान खालामना होबानो जाबाय दान खालामनानै इनभाइट ग्रुप माने सोरबा इखौ केन्सेल खालामना होबानो जागोन थ' नै ग्रुपआ एड जागोन थ' नै नायनोसै आं बांसारु बर'खौ ओमफ्राय बांसारु बर'आ फैदो जेनेबा इयो आंखौ दा आं दा किलार जासिगोन दा थिरांथि जासिगोन दे बिथाङा आंखौ ब्लगाव दोनाखै माने नेक्स्ट 4 नाम्बार टिप्सआनो जाबाय थ' किसुमान ओरैबायदि मानसि दोङो ओइ भाइ महा दोङो होनबाथाय नै गरेस्वर मोनसिगोन र' नै नावकाता मोनसिगोन र' बेफोरबायदि थगायग्रा मानसि दोङो नङा होमबा थ' बिथांमोनखौ क्लियारलि मिथिनो थाखाय थ' बेफोरबायदि बांसिन नोंखौ फाल्तु खालामबाय थादोंबा बिथांनि वाट्सएपनिफ्राय डाइरेक्ट लकेसनखौ बिहर बा नोंथाङाबो गुबुना जुदि सोंबाय थायोबा नोंथाङाबो इमान बुंबाय थानो गोसो माने बुंबाय थानो गोनांथि गैया थ' डाइरेक्ट नोंथाङाबो डाइरेक्ट लकेसनखौ फाथायहरनानै नोंथांनि जाय जायगायाव दोङो मेन जायगाखौ माने देखायनो हागोन आरो बेफोरबायदि थगायबाय थाग्रा मानसिफोरखौ डाइरेक्ट लकेसन बिहरखानांगो माने जों बेंग्रा नामा एरैनो मेट्रिक पास जादों जोङो थ' बेनि थाखाय नोंथाङा थांदो जाय बिथांखौ नोंथाङा हरगोन थ' नियाव टाइपे मेसेजाव थांनानै लबंग बायदि मिथाइ बायदियाव थुना हो मेथाइ बायदियाव थुनानै नैबे सेन्ड इयर कारेन्ट लकेसन बेयाव थुना होदो बेयाव थुनानै मेपआ जागोन दे आंना एसे नेट प्रब्लेम थ' डाइरेक्ट मेपआव थुना होबाथाय डाइरेक्ट लकेसन थांखागोन बियो मुखिनाव दङ आंना दा नेटनि एसे प्रब्लेम थ' मेपखौ इमान मोजां नुवाखै जायगा खिन्थाखो नाम फैगोन नों माखिनाव गसंना दोङो नोंनि खाथियाव मा दोङो साहा दखान दोङो ना बास स्टेन्ड दोङो ना पस्ट अफिस दोङो नोंनि खाथियाव मा दोङो फैखागोन आरो बेफोरबायदिनो नाम्बार 5 टिप्स थ' नोंथांनि वाट्सएपआव जेरैबायदि किसुमान माने मोजां नांथावनाय SMS दोङो बा किसुमान सायरि दोङो किसुमान माने गोसो गोरबो सुग्लायलांनाय थ' बेफोरबायदि बुस्थुखौ नोंथाङा माने इयुनावबो फरायफिननो लुगैयो बा दिनै वाट्सएप ग्रुपआव माने सोरबा खासेया एकदम मोजां बुस्थु हरबाय मोजां सायरि थ' बे बुस्थुखौ नोंथाङा माने माबोरै माने गाबोन फरायनो थाखाय बा सबनिया आरो जेब्ला गोसो जायो अब्ला नायनो हागोन थ' मोजां बुस्थुखौथ' सानफ्रोमबो नायनो लुगैबा किसुमान माने मोजां बुस्थुखौ नायफिननो लुगैयो थ' बेखौ नोंथाङा माने लाखिनो हागोन बराना माने थ' माबायदि लाखिनायनोसै सापस हमना ला दा सोरबा लोगो खासेया नोङो बरिया लिंक हरबाय नो जेनेबा नरेन्द्र मदिनिनो माने 2000 हाबबाय थानाय 3 मासनि उनाव थ' बेफोरबायदि लिंकफोरखौ नोंथाङा जुदि लाखिनोबा जाय बिथाङा नोंथांनो लिंकखौ हरदो बिनि नामाव थांदो नै मारे बसुमतारी एबा थांनानै बै लिंकखौ नोंथाङा क्लिक खालाम माने सिलेक्ट खालाम बेफोरबायदि थुथाबनानै सिलेक्ट खालाम ओमफ्राय आरो सायाव मोनसे दोङो थ' बेफोरबायदि सायाव क्लिक खालामनानै बै गोजौआव थानाय स्टार सिनाव थुना होबानो जाबाय बे नुबाय थादोंना गोजौआव स्टार सिनाव थुना होबानो जाबाय स्टार सिनाव थुना हो बिनिखौल'सो नङा जिखुनु ग्रुपनियानो जा जायखिजाया बेलेग सुबुं माहारियानो जा ना जाय जिखुनु नोंनि फ्रेन्डआनो जा थ' जायखिजाया जायनि गोसो बेखौनो नोंथाङा माने लाखिनो हागोन अनलि लिंकल' नङा जायखिजाया मेसेज जायखिजाया भिडिअ जायखिजाया फट' एनिवे थ' गासैखौनो नोंथाङा जि गोसो बेखौनो लाखिनो हागोन बिनि उनाव नोंथाङा लाखिनाय लिंक बा मेसेजखौ नायफिननो थाखाय नोंथाङा बे सायाव थानाय राइट साइडथिं मोनथाम दटआव थुना हो ओमफ्राय स्टारेट मेसेजाव थुना हो थ' नैया फैबाय आं नै मोननै लिंकखौ लाखिदोंमोन ना थ' बेफोरबायदि नुजागोन आरो नोंथांनि वाट्सएपआव थ' दिनैनि टिप्स खिनाखौ नोंथांमोना माबोरै मोनखो आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै फोरमायनो दाबाव आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक खालाम आरो नोंथाङा जेरैबायदि रोंबाय गुबुनाबो बेफोरबायदि रोंथों बेखौनो आसा थिनानै नोंथाङाबो माने शेयार खालामना हो थ' आरो नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ इयुनाव लोगो मोनफिनलायगोन भिडिअला दिनै बाय